मैं तुमसे बहुत प्यार करती हूँ। मैं जानता हूँ तुम मुझसे प्यार करती हो, लेकिन मैं उससे प्यार करता हूँ, वो किसी और से प्यार करती है। इसमें तुम्हारा कोई दोष नहीं, मेरा नहीं, उसका नहीं। वो जो आसमान में बैठा हुआ हमारा बाप है ना, उसने पहले ही ये टिक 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 करके हमारे माथे पर लिख दिया है सब। मैं क्या करूँ, मैं क्या करूँ, मैं हाँ नहीं कर सकता। गेजेराव जिरायनाय हरै सेरना, गेजेराव जिरायनाय हरै सेरना, नोंखौ आं मोजां मोनो सना, नोंखौ आं गोसो होयो, नोंजों रायज्लायनो गोसो दं आंहा, नोंसो मा सानो आंखौ, नोंसो मा बुङो आंखौ, गेजेराव जिरायनाय हरै सेरना, गेजेराव जिरायनाय हरै सेरना। आदैमोन, नैबे आयुर्वेद थामसा मुलिखौ लोङोब्ला सोरबा हिनजावजों गारजानाय, सोरबा हौवाजों गारजानाय, सोरबा लाभ स्ट'रियाव गोजोमनानै थानाय, सोरबा हासुनायाव आलौनाय, सोरबा खिखरसा खिनाय, नोंथांमोना नैबे आयुर्वेद थामसा मुलिखौ लोङोब्ला देहानि साननाय हनाय गाज्रि साननायफ्रा स्रां थांगोन। नैबे आयुर्वेद थामसा मुलिखौ लोङोब्ला। Hello, hello, my sister. फागुनदाननि थिं थिं सान्दुङा साथा हमनानै देलाय देलाय बबेयाव थाङो नायफिना मानो, नै सना देलाय देलाय बबेयाव थाङो नायफिना मानो। लामब्रे लुमब्रे खानाय मोजांखौनो हास'जोब्बाय, बिमा बिफानाव रां लाङै लाङै बिउटि पार्लाराव गारहैजोब्बाय, मोखां मोजांखौनो दादुरि फादुरि खालामजोब्बाय, बिमा बिफानाव रां लाङै लाङै सिन' पाउडार बायना गारहैजोब्बाय, गाननाय जोमनायखौथ' केबोल नायै नायै सोलोंजोब्बाय, गुस्ति जाहाबलायनाय लिपस्टिक फुनै फुनै मडेलिं पेट्रलिं बेरायहैनाय, मबाइल फन लाना काटा लागानि थाबायग्लांनाय, मा ड्रेस बेलाय मुगै सुगै आदै मद' मद' नुजालाय। गोसोनि अखोराङाव मानो गेलेफैयो नों, पुर्निमा अखाफोर, पुर्निमा गोसोनि आयनायाव मानो मिनि फैयो नों, लाजिस्लु मनालिसा, लाजिस्लु मनालिसा। दिमाग में खराबी है, इसका मतलब क्या दिल भी खराब हो गया? अगर एक इंसान में एक डिफेक्ट है तो इसका मतलब वो प्यार भी नहीं कर सकता। जो नहीं भूलना चाहता वो भूल जाता हूँ, और आज चाहकर मैं भुला नहीं पा रहा हूँ। कैसे
कैसे समझाऊं उन्हें कि सब भूल सकता हूँ और उसे मरते दम तक नहीं भूल सकता मैं। मोजां मोननाय बेफोरलाय ओरैनोसै सोरबा मोनै बेफोरलाय थाखायोनोसै गोसो थोनाय मोजां मोननाय बेफोरलाय ओरैनोसै सोरबा मोनै बेफोरलाय थाखायोनोसै सोरबा मोनलायैनि फाग्ला फाग्लि जादोंसै सोरबा मोनलायनानै ग्रें ग्रें रायजो